फोसावदों गावखौनि बेखौहाय माफोर बायदि जोबोद मोजां मोनदों मानो होनना बुङोबा जोंना बर' बिमाफ्रा लैहोर लैहोर ओंखारबोदों आरो जोंनि राजबंसि समाजनि आरो आदिबासि समाजनि सुबुंफ्राबो दिनैहाय नुनो मोनदों आरो खोब मोनसे मोजां परिबेस जागोन होननानै आं सानो नोंथाङा सासे मैखोम फालांगिरिनिफ्राय हादरारि थाखोनि राजखान्थियाव हाबनायनि उनाव दिनै नैबे गथ' माबायदि बिजाथि जाबाय रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोननो हादों आसा खालामो फैबाय थानाय समावहाय जेनाखि जोंनावहाय दिनैहाय 10 दिन दंबावो भटिंनि डेटआ ओंखायनो साननाय बायदि जागोन बायदि आं आसा खालामदों मानो होनना बुङोबा जेरावखि थाङा मानो हाजार हाजार सुबुंनि दिनैहाय अनसायनाय मोनगासिनो दङ नैबे दतमा बियाबखौ बड'फानि जोनोम थावनि होननानै बेखौ हादरारि राजखान्थि हान्जानो हगारनायनि बाथ्राखौ गिनाय खालामगासिनो नुनो मोननाय जादों अब्लाबो नोंथांनि उनावहाय गोबां रायजो राजानि मददखौ जों नुनो मोनदों आरो बेसेबांसो भट मोननानै देरहागोननि आसा दङ आसा बायदि जोङो 20,000 प्लास माने मोनगोन बायदि आसा खालामदों मानो होनना बुङोब्ला जेरावखि थाङा मानो जिखुनु जनगोष्ठीया बिजेपि दलखौ अनसायनाय होदों आरो जोङो फुरा 100% बिसास दं जोङो देरहासारगोन मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंनि सुख सान्थि इयुनाव जोङो जाहाथे नुनो मोनो बेनि थाखायनो भारतीय जनता पार्टीखौ लाबोनाया खोब गोनांथार आरो जोंनिनाखि जे डेभेलपमेन्टनि खेथ्रआव जोङो जेनाखि फासयनानै दङ दतमा हिसाबै निस्सय बियो फैबाय थानाय समाव जोंनि थाखाय मोनसे मोजां सुजुग मोनगोन होननानै आं मिजिंथिनाय दङ मानो होननानै बुङोब्ला जोंना डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारआ जिखुनु जाया फोसावथाय मेलाव मोनसे करापसन गैयै मोनसे गुड गभर्नमेन्ट खालामनो थाखाय आवगायगासिनो दङ ओंखायनो निस्सय सारनि साननाय बायदि सारनि जेनाखि सिमां बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो निस्सय जों नाजागोन। थेंक इउ